हेलौ लोगोफोर, माबोरै खबरफ्रा? एखे दावहानि दावराव दावसियाबो सिरि जाथारबायना। सोर सोर दावहाखौ जाजाबावनो लुबैदोंमोन आरो सोर सोर दावहाखौ जोबजानो लुबैदोंमोन लोगोफोर, खोन्थाहरलाय आंनो। मानोना दावहा जाबा देश मोननैनाबो बुहुद नुकसान जायोथ'। बिसिनाबो जागोन, जोंनाबो जागोन। बिसिनाथ' मा दं, बिसिनाथ' जेबो गैखाया जेनेबा ओरैनोबाबो गोरान जायगाखा, गोरिब देशखा नालाय। जोंनाथ' इन्डिया दा बिराद ग्र'आव जागासिनो ना। दा दावहा जाबा जेसे नुकसान जागोन, जोंनि इन्डियासो बांसिन नुकसान जागोन आरोना। ओंखायनो आंनिबाथ' दावहा जायिया मोजां आरोना। दा किसुमान आर्मि फेमिलिफ्राबो न'खराव बुहुद टेनसन जायो, दुखु जायो। सोरनाबा फिसाला सासेल', सोरनाबा बिदिनो मुस्किलै साख्रि मोननाय मानसिफोर, बिसिना माने बायचान्सआव साहिद जायोबा बुहुद गोसोआव गाज्रि मोनो आरोना, दुखु नाङो। ओंखायनो आंनिबाथ' दावहा जानाङा आरो इदिनो मिलायलायना थानायानो मोजां आरोना। मा बुङो? आरो नोंसोर सोर सोर दावहाखौ जाजानो लुबैदोंमोन आरो सोर सोर थाथ'जानो लुबैदों, जोबजानो लुबैदों, कमेन्टआव खोन्थाहरलायदो लोगोफोर। आंनिबाथ' दावहा जायियानो मोजां आरोना। जोंनि थाखाय बुहुद प्रब्लेम जायो, मानोना जोंबो बर्डाराव दंना। बिराद टेनसन जोंबो, जानाय लोंनाय थिग गैया, उन्दुनाय थिग गैया। बुहुद टेनसन जायो माने बर्डाराव थाग्रा मानसिफोरा आरोना। ओंखायनो जोंनि थाखायबाथ' जायियानो मोजां आरोना। दा नोंसोर पाब्लिकआ मा सानो खोन्थाहरलायलाय लोगोफोर। सोर माबायदि गोसोआव सानना दंमोन, सोर जाजानो लुबैदों, सोर आरो जोबजानो लुबैदों, खोन्थाहरलायदो लोगोफोर। कमेन्टआव खोन्थाहरलाय आंनो।